Hello guys, खुलुमबाय welcome back to my channel Bibisika daimary लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाबाय मोनसे शर्ट भिडिअ लानानै फैदो बे भिडिअआनो जाबाय बहुत सोमोनांथावना आरोना दाउला दाउ मासे बियो माने आथिं थोंब्रै दंमोन आरो जेरावबो नुफेराखैमोन आङो नोंसोर नुदों नुवाखै मिन्थिया खिन्थु आं नुफेराखैमोन बहुत सोमोनांदों आरोना दाउआनो माने आथिं थोंब्रै ओमफ्रायो थोंथामखौ नुजोबो ओमफ्रायो थोंसेखौ बारा नुवानो माने सिङाव हाबखेनानै थानाय आरोना आइथिङा ओमफ्रायो थोंथामखौ नुजोबो आरोना ओमफ्राय बहुत सोमोनांथावना आरोना नुफेरि दाउ ओमफ्राय दिनै नोंसोरनो देखायनो नागिरदो लोगोफोर भिडिअनि गेजेरजों बिदिबा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जुदि आइथिं थोंब्रै दाउखौ नायनोबा ना मा होनो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै थुदो लोगोफोर बेनो आइथिं थोंब्रै दाउला दाउआ लोगोफोर नोंसोर साननो हागौ जे आइथिङा माथो थोंथामल'सो दं होननानै खिन्थु आइथिङा थोंथामल' नङा थोंब्रै दङ बे खनाथिं हाबखेनानै दोङो थोंथामल' नुदो आरोना बेफोर इसोरनि महिमा सोरजि जाखानाय दि बिसोरो आइथिङा थोंनैल' दाउनि आइथिङा थोंनैल' जायो जेब्लायबो खिन्थु आइथिङा थोंब्रै दं बहुत सोमोनांथावना आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आंनि चेनेलखौ दासिमबो जाय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै लादो जाहाथे आंनि भिडिअ आपल'ड होबानो नोंसिनियाव नटिफिकेसन थाबैनो नुजाहैयो ना मा होनो दिनैनि भिडिअआ बेखिनियानो थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय